थारमाने आंनि थांखिया दा मोनसेल' प्रमद बर'खौ बिटिसिनिफ्राय राजनीतिक केरियाराव फोजोबनाय, इउजि ब्रह्मखौ स्टेट केबिनेट मिनिस्टारनिफ्राय फोजोबनाय। मानोना इउपिपिएलआव बिसोर सानै मानसिनि आइन सान्थौआल' सलियो जाहैबाय। बिनि उनाव मिस्टार दिपेन बर' सार बिथांनियाबो एसे सलियोनो 3 नाम्बाराव। इउपिपिएलनि मोसौ सारोनफोरा बिपिएफआव खामानि गैला, जेबो उदाय रोंला, प्रमद बिथाङा एबारबो जेनगोन, बैफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों गासैजोंबो सिनायजानाय मुंदांखा प्रेक्टिकेल बसुमतारी ब्रादारा। स' नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासे नायलां आरो दिनै नैबे भिडिअआ राजनितिकनि जागोन, नोंथांमोना नायलां। प्रेक्टिकेलखौ गासैबो सिनायखायो। नै दासान्दि बिथाङा अनलि माने पलिटिक्सनि भिडिअ लाबोगासिनो। आंहा जेबो फिल्माव इन्टारेस्टेड गैया। आङो उन्दैनिफ्रायनो बा 16 बोसोरनिफ्रायनो आङो पलिटिक्सजों नांथाबगासिनो दोङो। बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदोंमोन साननैसो सिगाङाव। दा फिन आरोबाव हख्लायबावदों प्रेक्टिकेला प्रमद बिथांमोननिसिम। आरो जायफोरा मोनथिखायो प्रमद बिथाङा एबार बोरै जागोन बा जेनगोन ना देरहागोन बेखौथ' बुंनो हाया। बे रायजो राजानि आखाइजोंसो जागोन, नंगौना नङा लोगोफोर? दा थिग बेफोरबायदिनो प्रेक्टिकेला इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफटि जयनिं जाफैबाय। बेखौथ' आरो गोबां बाथ्रा बुंबाय, खुनु सैथो बाथ्राखौनो बुङा इउपिपिएलनि मानसिफोरा। बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों। प्रमद बिथाङाबो सैथो बाथ्राखौनो बुङा। बेफोरबायदिनो गोबां मानसिखौ थगायलांदों बा सोरखौबा सोगाबदों, माबादों, न' बां सेफायनाय, हादानफोरखौ सेनाय, बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों। दा नोंथांमोना नायग्रोनानै ला प्रेक्टिकेला मा बाथ्रा बुंखो। नैबे भिडिअआथ' आङो रावनिथिंबो लोगो जाना भिडिअ बानायनाय जायाखै, ना इउपिपिएलथिं ना बिपिएफथिं। आंना गासिबो जायो, इउपिपिएलबो बे बिपिएफआबो आंनि थाखाय अल दा बेस्ट, सबनिसाय मोजां जोंनि बर'निनो। दा नोंथांमोना नायग्रोनानै ला। स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामनानै लादो। ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों फंबाय, बिदा, बिनानाव गासैबो फोरमायहरलायबानो जाबाय दै बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय। थ' थेंक इउ स' माच क'क्राझार, उदालगुरि, चिरां, बाक्सा आरो तामुलपुर नोंथांमोना गोबां मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। दिनैबो कमेन्ट खालामनो दाबाव बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों दे नायग्रोना लानोसै, ओमफ्राय कमेन्ट खालामनो नोंथांमोना। बे इउपिपिएलनि जेसेबां पिएइचडि हल्डारफोर दङ बिसोरजों जोंनि बिपिएफनि खामला मावग्रा मोसौ खाग्राफोरजों मिलाया। जोंनि बिपिएफनि मोसौ खाग्रा खामला मावग्राफ्रा साबसिन बुजियो, साबसिन समाजनि खोथाखौ साननो रोंसिनगौ। एमएलए इलेक्सनाव दोखो जेननानै माने गासिबो नेताफ्रा इउपिपिएलखौ बिदाय होनानै बिपिएफआव फैजोबसिगोन। खालि इउजि ब्रह्म सार, प्रमद बर' सार सानै बिदा फंबायल' थाबोसिगोन आरोखि। खुलुमबाय बयखौबो। जै बिपिएफनि, जै नांगालनि, जै हाग्रामा महिलारि सारनि मोनसे फोरमायहरनो सानो आङो। मैया बेलासिनि जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट बिपिएफनि मोनसे मिटिं लादोंमोन। बे मिटिंआव आंखौ गसाइगाव डिस्ट्रिक्ट बिपिएफनि अर्गानाइजिं सेक्रेटारि खालामबाय, थिसनबाय। बिनि थाखाय आङो जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट बिपिएफनि मानगोनां दैदेनगिरि सारमोनखौ, मेदाममोनखौ रोजा रोजा हामबाय होनहरो। फारियै सभाराम सार, बिरला सार, ध्रुब कुमार ब्रह्म सार आरो गोबां जोंनि बिपिएफनि गसाइगाव डिस्ट्रिक्टनि मावथि मानगोनां सार मेदाममोनखौ आंनि गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। आंनि थाखाय पर्टफलिय'आ गिदिर फिसा बेजों जेबो खोथा गैया। आंना खामानियासो गिदिर जानांगौ, सिमां थांखियासो गिदिर जानांगौ आरोखि। थारमाने आंनि थांखिया दा मोनसेल' प्रमद बर'खौ बिटिसिनिफ्राय राजनीतिक केरियाराव फोजोबनाय, इउजि ब्रह्मखौ स्टेट केबिनेट मिनिस्टारनिफ्राय फोजोबनाय। मानोना इउपिपिएलआव बिसोर सानै मानसिनि आइन सान्थौआल' सलियो जाहैबाय। बिनि उनाव मिस्टार दिपेन बर' सार बिथांनियाबो एसे सलियोनो 3 नाम्बाराव।
दा रावनिबो साननाय आइडिअलजिया माने UPPLआव सलिखाया जाहैबाय। दा बिनिखायनो गासैबो जोंनि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPF दोलोआव UPPLखौ बिदाय होनानै फारि फारि BPFआव जगदान लागासिनो दङ। BPFनि आइडिअलजि, खामानि मावनाय, डेभेलपमेन्ट खालामनायफोरखौ नोजोर बोयै बोयै BPFआव फैगासिनो दङ। फारि खाम्फा बरगयारि साराबो फैबाय, डक्टर सांग्रां ब्रह्म दाङ'रियाबो फैबाय, गोबां जोंना एक्स MCLA गुनेश्वर साराबो फैबाय, एक्स MCLA मावती साराबो फैबाय। आरो जोंनि गसाइगावनिफ्राय जे गसाइगावनि टाउन कमिटिनि चेयारमेन मासिगिरि प्रफुल्ल इस्लारि साराबो BPFआव जगदान जाबाय। जे प्रफुल्ल इस्लारि सारनि दखानावनो काप प्लेटनि, PCDRनि, UPPLनि जोनोम जानाय बे जोंनि गसाइगाव एरियायाव, बेयावनो माने आन्सलिक एबसुनि नेताफोर, PCDRनि नेताफोर, बै UPPLनि नेताफोरा जिरायनानै खोथाफोरखौ सावरायोमोन आरोखि। दा गसाइगाव सारियालियाव बे UPPLना जायगा गैला आरोखि। लामा लामासो गसंलाबायनानै थालाबायनाय नुयो आं दा सारियालियाव। माने दखानखौनो बन्द खालामबाय प्रफुल्ल इस्लारि सारा। माने UPPLनि थाखाय बिनि दखानाव दा जायगा गैला। दा ओरैबादि अबस्था जाबाय, माने सिदायै मा बुंगोन बे खोथाखौ, UPPLের জীবন এখন বেদনা আর জীবনে সরকার করতে পারবো না, ট্রাক্টর উল্টাইয়া গেল, জয় বাংলা চলিয়া গেল, আর জীবনে আসতে পারবো না। दा गैला आरोखि। आरो बै जोंनि गसाइगावनि हाइवे सेरावहाय जोंना राजु कुमार नार्जारिया अफिस बानायदोंमोन आरोखि UPPLनि। बेयावबो खुनु मानसिबो गैला। केराम बर्ड मोनसे बायनानै दोनहैदोंमोन। बेखौबो राजु कुमार नार्जारि सारा जोंना जेननायनि दुखुआवनो आथाखौनो बै केराम बर्ड गेलेग्रायाव आथा होग्रा मैदाखौनो बायना हराखिसै नामाथाय। रावबो गैला आरोखि, एखेबारे गैला। माने जिरौ मिरौ जाबाय UPPLआ दा। माने UPPLआ माने बै जोबनायाव प्रमद बर' आरो UG ब्रह्म सार बिसोर सानैल' थाहैखासिगोन। बिदा फंबाय साहा लोंलायबाय थाथोंसै बिसोरो। आं खबर लाजोब्बाय। माने गोबां हाइ कामाननि UPPLनि नेताफ्राबो माने खनसे नायनायबावनोसै बे MLA इलेक्सनखौसो होननानै दंजोबखासै आरोखि। MLA इलेक्सनाव दोखो दोखो जेननानै माने गासिबो नेताफ्रा UPPLखौ बिदाय होनानै BPFआव फैजोबसिगोन। खालि UG ब्रह्म सार, प्रमद बर' सार सानै बिदा फंबायल' थाबोसिगोन आरोखि। साइसा बिदि नुहुरजोबखाबाय। नै दिपेन बर' साराबो मालाय बिराद सालाक मानसिना, एबसुनि नेता जोंनि मानगोनां दिपेन बर' सारा मालाय BJPजोंसो हलि गेलेहैलायनायखौ नुवाखै नोङो? BJPनि मिनिस्टारफोरजोंसो। माने UPPLनि टिकेट मोनब्लाबो जेननायनि खोथायावसो थांखासिगोन साननानै माने साइसाव BJPनिफ्रायसो टिकेटखौ लागोन नामा बिदि नुहुरो आरोखि। दे लानांगौ, नङाला बैसोआ बारसिगोन ना, 50 बारबाय दिपेन बर' सार नोंथाङाबो। नङाला पलिटिक्सनि सिमाङा बायोब्ला गाज्रि जायो, आसा मिजिङा माने जाफुङाब्ला दुखु थायो। थिगैनो दं, नों माहाय गेले आंहा कमप्लेन गैया, बुजिजोबखाबाय नालाय रसखौ। दिनैनि थारिखआव UPPLआव खुनु माने पाब्लिक फिगार गोनां, एखेबारे अजन गोनां मानसि खुनु जगदान जायाखै आरो जानायबो नंला। डक्टर रन्जित कुमार नार्जारि, बेंटल कलेजनि फर्मार प्रिन्सिपाल,
बियो जगदान जादों प्रमद बर' सारा थांनानै ट्रेक्टरनि माला गानहोहैदों बे सोर बे UPPL नि मानसिखा बियो पियर UPPL बेखौ बोरै जगदान लालायनानै देखायबावखो संसारावलाय डक्टर रन्जित कुमार नार्जारिया जुदि UPPL नि नङाब्ला BTR एकर्ड जानायाव बोरैथो गारामा रानहाब मेडियायाव फैनानै BTR एकर्डआ बिराद मोजां बड'लेण्ड बायदि ओरै जागोन बरिया बहुत भाल एकर्ड बोरैथो मेडियायाव ओंखारनानै बे डक्टर रन्जित कुमार नार्जारि सारा बिदि मेडियायाव फैया आरो बेल' नङा थांनाय बोसोरनैसो जाबाय पृथ्वीराज देव आंना सालाया गिदिंलांनो नागिरा बिनि नामखौ बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन फेरेंगा रन्जित बसुमतारी सारखौ बियो बेंटल कलेजाव साख्रिया पारमानेन्ट जायैखायसो NDFB आव हाबैदों होनजानायाव बोरै रन्जित बसुमतारी सारनि जानानै डक्टर रन्जित नार्जारि सारा बोरै मिडिया बायथोखो बिदि नङा रन्जित बसुमतारी फेरेंगा सारा बिदि नङा बिथाङा बिदि नङा माब्रै बिदि नोङो UPPL नि जानानै बोरै रायजोनि सिगाङाव मिडिया बाइट होनो हाखो डक्टर रन्जित कुमार नार्जारि सार बेंटल कलेजनि फर्मार प्रिन्सिपाल सासे साख्रियावला सासे प्रिन्सिपाल नोङो एक्जिस्टिं प्रिन्सिपालमोन बै समाव नों बोरै बिदि मिडिया बाइट होनो हाखो UPPL नि जानानै फेरेंगा रन्जित बसुमतारीया UPPL नि मोन बे समाव बिराद पार्टनार बुन्दु আছে ना बे UPPL निखा डक्टर रन्जित कुमार नार्जारिया बे जगदान लालायनांगौनि दरखार गैयामोन सेकेन्डलि डक्टर कमल बड'सा गभर्नमेन्ट कलेजनि इकनमिक्स डिपार्टमेन्टनि एसोसिएट प्रफेसार बिथाङाबो पियर UPPL खा आबसु बेकग्राउन्डनि UPPL निखा क्रर लांगाब मोनामलायनाय थाखा स्किम मोनदों प्रमद बर' सारनि चिफ जानायनि आमोलाव चिफ एडभाइजार बायदिबो बियो एडभाइजारानो आरोखि साख्रिया बोसोरथामल'खासै बोसोरथामाव बियो गासै 1.5-2 लाख मासाव मोनब्लाबो बोसोरथामजों 50 लाखल' जायो डक्टर कमल बड'साना बेनाव 50 लाखनि खुन बारा क्रर थाखा दंखासै बेनिखायनो बियो साख्रिखौनो गारबाय थारमाने बियो प्रमद बर'जों फुल ओंखारफाबाय खिन्थु बियो UPPL खा बे UPPL खा साख्रि मावनानैनो बे UPPL खा आरो थाराव सोर दङ जोंनि गसाइगावनिफ्राय डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी वाव गोदोनिफ्रायनो PCDR काप प्लेट आरो UPPL बे UPPL खा काप प्लेट खा बियो PCDR खा बे सारियालियाव बे प्रफुल्ल इस्लारि सारनि दखानावनो जिरायनानै बे पार्टिजों पुरा लोब्बा दंखायो UPPL जों आं मिथिगौ आंबो गसाइगाव कलेजनि एक्स स्टुडेन्ट गसाइगाव थानाय आं 16 बोसोर जाबाय गसाइगावनि फर्मार प्रिन्सिपाल डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी सार नोंथाङा पियर UPPL खा दा माला गाननानै देखायफ्लादों प्रमद बर' सारा नै जोंजों बिदि PhD हल्डार दं नै उमुक कलेजनि फर्मार प्रिन्सिपाल नै उमुक कलेजनि एसोसिएट प्रफेसार नो बिसोरो UPPL खा दिनैनि तारिखआव खुनु पाब्लिक फिगार गोनां एखेबारे समाजाव ससाइटियाव रायजो रायजाजों कानेक्सन गोनां बिदि मानसिया UPPL आव जगदान जायाखै आरो जानायबो नङा जोंनि BPF हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय पार्टियावसो फैगासिनो फैबाय थागोन आरो फैबाय थागोन प्राइमारि लेभेलनिफ्राय ब्लक लेभेलनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय UPPL खौ बिदाय होयै फैगासिनो दं आरो फैबावगोन बे सप्तानि गेजेराव गोबां UPPL नि सापर्टार नेताफोर जगदान जाफैबावगोन दा बिनिखायनो जों जेबो गिनांगौ गैया बे UPPL नि
जेसेबां PhD हल्दारफोर दङ बिसोरजों जोंनि BPFनि खामला मावग्रा मोसौ खाग्राफोरजों मिलाया। जोंनि BPFनि मोसौ खाग्रा खामला मावग्राफ्रा साबसिन बुजियो, साबसिन समाजनि खोथाखौ साननो रोंसिनगौ। प्रमद बर' हाथाव BTC बासाव BTR एकर्ड खालामनानै बियो आबसु NDFBखौ नष्ट खालामजोब्बाय। नष्ट खालामजोब्बाय बियो। औ गावनि सिमांजों लांफाजोब्बाय। औ गावनि सिमाङाल' जाफुंथोंसै, बड'फानि सिमांखौ जेबो सानाखिसै, आबसुनि दैदेनगिरिफोरनि जिबनखौ जेबो सानाखिसै। आबसुआ दा ओरैबायदि हालाय हाफाय जाबाय। डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल बे मोननैनि आबसुनि नेताफोरनाव गारि घरा न' बां जाजोब्बाय, क्रर क्रर थाखा जाजोब्बाय। नाथाय आनसलिक एबसु, इउनिट एबसु बे लेभेलाव गासिबो रानख्रांजोब्बाय। बेस्राफोर मोनजायाखै, स्किमबो गिदिर गिदिर मोनाखै। औ सेस दा मा जाबावगोन? मा जाबावगोन दा? लासिं सिं बे दामफारनि बाला अन्थाइनि ट्रेक्टरनि फैसा खांनानै जाफिननोसै।